Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलावनो नुनो मोनखादों मा भिडिअ होनोब्ला जायनाखि मैया दाख्लैसो उन्दैखौ लांफिनलायनाय जाय न'खरा खांफैदोंमोन बे न'खरनिफ्राय बे उन्दैखौ लांफिननाय भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय। ओमफ्राय बिनि सायावनो बै जाय उन्दैखौ लाबोनानै खांफैदोंमोन बिनि उन्दैनि बिमा एबा खांफैग्रानि न'खरनि गारजेन एबा बिमाया मा बुंदों नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनो हागोन। बे उन्दैनि बागैनो उन्दैखौ मानो हरफिननाय, मा जाहोननि थाखाय हरफिना, मानो केस गेलेनो हायाखै बिनि बागै बिथाङा जाय नैबे उन्दैनि बिमाखौ हमना लादो खांफैबाय जेब्ला बिनि बिमायानो जाबाय उन्दैनि बिमाया मा बुंदों नोंथांमोननो आं स्क्रिनाव ससे होनो हागोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन मा खारननि थाखाय हरफिना, मानि थाखाय जेबो केसबो गेलेयाखै। नोंथांमोना नैबे बिनि भिडिअखौ ससे नायना लाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर भिडिअखौ। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। गथ'खौ आं खांनोसो लाबोदोंमोन आरोना। गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ। बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो। ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो। रावबो गैया, बिफाबो गैया, माबो गैया आरो होननानै आंनो फिसालाया दा फरायगासिनो इन्जिनियार आरो फिसाजोआ डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ। आं मालायनि फिसाखौ आं अननानैसो लाबोदोंमोन रावबो गैया होननायखाय उन्दैयावनो लाबोदोंमोन। माथोल'सो रोंहांदोंमोन। आंनि दुखुखौ लानानैबाबो आं गाबनो ओंखारनायखौ लानानैबाबो नोंसोरनो आं दा बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरो। माने बहुद गावनि फिसाखौ फाननानै जानायखाय ना बेदर जागोन मागोन गोदानानै जा, ना बेदर जा बायदिसिना रोखोमनि होनदों आरो। दुखुनि समाव नोंसोरो आंखौ बिदि होनहरदों। आंनि हासबेन्डआ मावो, सरकारि साख्रि मावो। बिनि थाखाय जों जुजिनो हायाखै। नङाबा जों साख्रि गैयाबा अलरेडि जोङो केसखौ होमारगौमोन। बिनि थाखाय जोङो दा साख्रि गोनांखाय जेननानै थानांबाय आरो। आं बारा बुंनो सानाखै आरो बेखिनियानो। ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय मादैनि भिडिअखौ नुनानै माबादि मोन्दों एबा नोंथांमोननि गोसोआव डाउट एबा दा साननायफ्रा क्लियार जाबाय जानो हागौ मादैनि नैबे भिडिअखौ नुनानै। मादैया मा बुंदों जे बेखौहाय बे उन्दैखौहाय रायलायनोल' एसे रोंहांदोंमोन बे समावनो बै उन्दैनि अरिजिनेल बिमाया मादैनो होलांदोंमोन होननानै गावनो बुंदों। नोंथांमोनाबो नुखाबाय। ओमफ्राय आं बेखौ बारा बुंबाय थाला, नोंथांमोना नुखाबाय बे भिडिअखौ। ओमफ्राय केस टेसनि खोथा बुंदोंमोन। अनेक मानसिया केस मा हो होननानै कमेन्टफ्राव हरनाय नुदोंमोन। ओमफ्राय बे केसनि खोथायैबो मादैया बुंखाबाय गावनो मादैनि फिसाया साख्रि एबा जब मावो, बिनि थाखायनो केस गेलेनाय जायासै होननानै बुंनानै लाखाबाय मादैया। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोन्दों? भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम लोगोफोर। ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै। बाय बाय।